वेस्ट बेंगलाव खनथाम जारिमिनारि देरहानायजों तृणमूल कंग्रेसनि गाहाय ममता बेनार्जीआ दिनै फुंनि 10:45 रिंगायाव चिफ मिनिस्टारनि थाखाय राजभवनाव समायखिरा लाबाय। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गिख्रंना कभिड-19 पजिटिभआ बांनायनि थाखाय खम सुबुंखौ हांख्रायनाय जादों होननानै खौरां सफैदों। वेस्ट बेंगलाव खनथाम जारिमिनारि देरहानायजों तृणमूल कंग्रेसनि गाहाय ममता बेनार्जीआ दिनै फुंनि 10:45 रिंगायाव चिफ मिनिस्टारनि थाखाय राजभवनाव समायखिरा लाबाय। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गिख्रंना कभिड-19 पजिटिभआ बांनायनि थाखाय खम सुबुंखौ हांख्रायनाय जादों होननानै खौरां सफैदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सानै नङा मालिनि सासे हालिमा सेसी मुंनि आइजोआ 7 फिसा जोनोम होदों। नंगौ, नोंथाङा थिगखौनो खोनादों। सासे 25 बोसोर बैसो हालिमा सेसी मुंनि आइजोनि गोरबोनिफ्राय खनसेनो 7 फिसा जोनोम होदों। बिमा हालिमा सेसीआ फोरमायनाय बायदिब्ला मारक्क' आरो मालियाव आल्ट्रासाउन्ड खालामनायाव 7 फिसा जोनोम होनायनि सम्भावना दंमोन, नाथाय बेनि सोलाय 7 फिसा जोनोम। मालिनि हेल्थ मिनिस्टार पान्टा साहेबा फोरमायनाय बायदिब्ला बिमाजों लोगोसे गासै 7 फिसाफोरा थिगैनो दं। सेसीआ 5 हिनजावसा आरो 4 हौवासा गथ' जोनोम होदों होननानै मिथिदों।